मोनालायबाय माथो ओमफ्रायथ' एथ' बुरजा मिस कल एथ' बुरजा मेसेज ओमफ्रायथ' बेसेथो फन हमनोब्रा दहायनिफ्रायनो हमगासिनो ना देनां बहाबासो गोमागोनलै थोस मा जाखो ना सोरबा हाथरखि फन हरलायबाय सरि माने हाथरखियाथ' नोंनि जिउ नोंनि हार्टसो ना नंगौ नामा उफ आंनि जिउआथ' जिउखासै ना नोंखौ गोसोखांबाय बे नोंखौ लिंहरगासिनो बे जेबो नङाब्रा लिंहरबालाय माथो जाखो थांगासिनो ना ओमफ्राय बे नोंसिनावनो थायो ना औ जोंनावनो थायो नोंनि लाभ स्ट'रिखौ मालाबा खोनासंगोन आं नंगौ नामा बेबि आं बिराद मोजां मोनो मालायफोरनिखौ खोनासंनो दे मालाबा नोंजों आरामसे जिरायना खोन्थागोन आङो रियेलि अके दान होमबा ना या मालाबा फैगोन आं र' ओमफ्राय नोंनि मुङा आंथ' नोंनि मुंखौनो मिन्थिबावासो आंखौथ' मेहेर होनना बुङो आरोना नाथाय अननानै गाबज्रि मेहु माने माबा मोनसेथ' मिनिं थागोन निकनेम नामा नोंनि बेबायदिनो होनजाबाय आरो ओमफ्राय what's the मिनिङा मा माने बेवहाय हाथरखि आरो आंनिबो नाम दंना मेहुनि फुल मिनिङानो जादों मेहेर आरो हाथरखि माइ लाभ माइ जिउ बेखायनो आंनि मुंजों बिनि मुंखौ होदेरबाय आङो एसेबां अनो नों बेखौ हाथरखि इज भेरि लाकि ना नोंखौ मोनबाय बियो या बेबायदिनो होनजाबाय दे होमबा मालाबा फैबाव दे मोतला ओइ मोतलि जानला माला दाबुंलै बबे एंगेलजों आंखौ मोतला बायदि नुयो मा सना महराव लिरनाय दं नामा गैयाहाय होमबाबो ओरैनो बुंदों आरो आङो इदां मोजां मोनो आं मानसिफोरखौ खर'आवनो थां होजागोनलै ओइलाय बारना जोजागोनबो आंजों टुनटुलिजों खेला नङा मेहेर ना मिउआनो दा जियानो जा नोङो ओइ आंखौबो जानला माला जासान नोङो नों बारनानै जोबा आं बिरनानै जोगोन बिरनाय मा बारनाय मा एखेसो मिन्थिबाय ओइ टुनटुलि बारा सिनायाखै नोंबो आंखौ मिन्थिबाय मेहेरसो आं मेहेरसो ओइ सेंग्रा मोतला नोंबो आंखौ सिनायाखै टुनटुलिसो आंबो टुनटुलि दम दंबा फोथाराव ओंखार मिन्थिबाय फैलै फै आंजों मैदानाव फैगोन र' मालाबा अब्लासो जागोन महाभारत सानैजों मिन्थिबाय आं जेबो दावाखौ मिन्थिबाय मुस्किल जागोन नोंहा आंजों नांनांगौबा नोंहासो जारला जागोन मिन्थिबाय बोरै आइ सैथान साला आं थिथानबाथ' नोंनि थैखौनो हफ्लांग्रोगोन आङो मिन्थिबाय फैलाय बांद्राय नांलायबाय थाना आंजों थांदो नै गोजौआव अख्रां हाथरखि दङ नोंना नाहरदो फैसना फै होनगासिनो बे मा होनो चाव साला हाथरखि पागला ओइ क्रेक गोनां साला जाखायो आं क्रेक जेक बिस्किटखौ मिन्थिबाय 10 थाखानि बायना फैगोन आङो माथो नों बायनायखौ ओमफ्राय आबौ जायख्लङालाय दङ न'आवनो आं मबाइलखौबो होयैया गोबावसै बेनो एसे नै दाख्लैसो होदोंमोन माबा फरायनो बालायलाङोहाय आयै बेखायनो होथ'वाखैमोन आङो दाथ' देरफुनाय गथ' मा खालामबावनो एसे बेबायदि समाव गोसोफ्राबो सनसल जायो गोसोफोरखौ हमथानो हाबासो हाबाय आयै नङाबाथ' फिसौफोरनि जिउखौ सानोब्लाबो एखनबा दुखु मोनलायलाङो आबौ मेहेरनि जिउआबो मा जालांगोन बिमाया एसे एरा आबौ जायख्लंनाबो गेजेर ससेयाव बिफाया गोमाबाय आरोथ' नै जोंहा आबौ साननाबो सनाया जिबायदि दुखु दाहा होलांबाय आयै ओमफ्राय आरो नै आबौ मोनथायाबो जोंखौ नागारनानै बे बुहुमनिफ्रायनो थांबाय जाथाय जाबायानो बिहामजो जोंनि जिउआवबो बे नङा बे जिउ खोमालाय माथो बुंबावनो दे आयै दुखु दाहाफोरालाय बिदिनो थांलाय फैलाय जोबनोनो थाङा मानसिनियाव अके दे बाय आंहा थांसै होमबा बाय नोंखौलाय सोरथो लाखिदों ओमफ्राय थांदो लाखिबाथ' थाजागौमोन जेबो नङा मानसिखौसो थाव होदो गिया माथो आङो दे थांसै होमबा बेबि बाय होनबाय थानो बाबाय आं जोंहा आंखौ बेबि होननाङा मानोसै मानोना समायाना बिदि बुंबोला आं बेबि नङा जेबो नङा आंसो बुंदों दा होमबाबो आरो अके ओमफ्राय दे नोंनि नाम्बारा खिन्थालाय मा जाखो गावनि नाम्बारखौ खिन्थाला नामा आं जानला माला नाम्बार होआ ना नोंनि नाम्बारखौनो होलां अके मालाबा फन हरनांगौ ना दे बुं 943 नै जाबाय दा मा नामजों सेभ खालामगोन नों आंखौ मा नामजों सेभ खालामनो आरो नोंनि नामखौ लिरगोन होमबा दार्लिं लिरनानै दोननांगौमोन नामा जेबो नङा मिस कल मारिना दोनबानो जाबाय आंलाय मानो मिस कल मारिनांगौ दे आङो डाइरेक्टसो फन हरो आंसो बांद्राय हिनजाव गोनांजों रायलायनो बायो इस मानोलै जेन'बा रायलायबाय एम्फौ हरगोन नङा नोंसिनि गेजेराव दावराव जालायबा आंहासो नाम थांबा जानला माला गेजेराव दालाबोखा आंखौ थोद जानला माला सानहरखायोलै जेनां नोंखौ गोसोथोगोनसैलै बारा बिसासबो गैयाना अके बाय थांदो गोख्रैनो हाथरखिया नेबाय थाबाय बे नेदों खोमाथ' आरो दा आं खिन्थायोबा नों गाज्रि मोनगोन जानो मोनखागोन माबोरै बुंनांगौ दे आं ओमफ्राय बुंबाबोथ' मा जानोब्रा आंखौ हेल्प खालामदों आंबो मोनसे फिसा प्रेजेन्ट होबाय बास आंखौ गोरोन्थि जासन आरोना हाथरखि
Sorry ओमफ्राय आं थांना खिन्थासिगोन दे लाखुमाया खिन्थागोन आं खिन्थानायालाय थेवबो हिनजावफोरनि गोसोना मा थिग माबा गोरोन्थि बुजिलायो ओमफ्रायथ' बा मिस थेव थेव उफ मोजां मोनबाय दे लोगो मोनना दिनै मा जाबावगोन बे गथ'फोरजोंबो गावजों गावनो मा दावराव दावसि जालायबाय थायो हो दाबा मेहेराबा बहा थांखो बेबो थाब फैनो नांगौ बिहामजो हाथरखियासो हनै बेस्रा ओंखाम जानो नेयोसो नेयो सिबाय गैबायबाया मानसियानो गैया दाथ' सेंग्रा देरफुनाय गथ' माथो खालामबावनो दे एखनबा समाव बुजियो एखनबा समाव बुजिया बोरैबा एकदम गिनायबो मोनलायलाङो ओजों बिमायाबो फारसे थिग गैया जाहैबाय उनफोरावसो आरो मा जाहैयो जेन'बा दाथ' मोजाङानो मोनो गथ'आ मोजां मोनलायो सानैबो नाथाय माब्लाबानि समाव हाथरखिखौ मेहेरा बिमानि खोथा लाबाय बायनानै बिमायाथ' आरो गोसो गाज्रि खालाम मोनसेबो सान्स बाखि दोनखायाना गोसोफ्रा उल्थां फाल्थां जानानै जुदि माबा मोनसे सानो बेबायदि आरो एथ' गोबाव मोजां मोनलायनानै जुदि माबा मोनसे जायो मा जानांगौ दे हाथरखिया बिनि सायाव सेंग्रा गथ' साननायाथ' गोबां बायदि बायदि जायोना आं बेखायनो थाब हाबा खालामजानो लुगैदोंमोन आरो नङाबा हाथरखिखौ आं बिराद गिनाय मोनो एखनबा समाव हिनजावनि फिसा ओरैनो हौवायाथ' मा दे हौवाया जेबो प्रब्लेम गैया बिहामजो जाबाय गावबो गोसथोनानै लानो होननानै लाबोबाय अब्ला न' आबा मेहेर नों गोसोखौ बेबायदि सोलायहोनो माब्लाबाबो दासानखा ओइ हाथरखि बेबि दराखेवलाय बेबिलै दराखेव होनदों आङो दानो एसे गोदो गोदो उन्दुलांबाय आरो मानसियालाय एसे जौसो लोंस्रानानै उन्दुदों नामाब्रा फेबाय बायनानै ओइ खोनायाखै नामा नों खोनायाखै न'आव साबेसे दं गासिबो फोजाजोबगोन आं मिथिबाय एया खेवबाव मारालै बियो मा घन्टा जाखोब्रा बेलाय मा जाखोसै उन्दुबाय खोमा बियो उन्दुलांबा बिदि उन्दुयो नामाब्रा दसेबाबो सिखारनांगौमोन ना नोंलाय बहाथो थाबोनाय आबा दहाय बेसेबा नेबाय थादोंमोन नोंखौ औथ' आरो हाय आबौ मानोथो थाब फैयाखै नोंलाय एसेल'सो लेट जाबोदों आंलाय बेलाय ओमफ्राय मा जाखो दसे लेट जाना फैनाया दसे एसे बाहेरायाव थांदोंमोन आङो नोंलाय ओमफ्राय मानोथो खिन्थाहराखै आबा एसे फन खालामदोंमोननो बियो नों बहा थाङो थांब्रा माने नों जेरावखि गैया मानो खिन्थाहरबानोथ' जायोना ओइ एसेबां सोंथि खालाम मा गोनांथि दे मा बुंखो नोंलाय आबा हमा नङाथ' हमखादोंना आङो फनखौबो 30 बारसो हरखादोंना हरदों मोजांसो हरदों जेबो नङा बेफोरबायदि न'नि जानानै खबर लायाबा नोंखौ गावनि जानानै नोंबो माथो फैगोन होननानैल' बुंनानै सौफैयाखैनोबा दासो गुरब्ला फैबाय आबा जेन'बा आं खारगोनसो आरो ए मम मेहेरा जानला मोनला खारग्रा नङाथ' मोनसे फिसा खामानियाव थांदोंमोन आङो बेखायनो लेट जाबाय So what's the big deal? माथो जाखो What's the big deal? Of course आबा answer me बहा थाङामोन नोङो बेखौ सोंनोथ' जोंहाथ' सोंनो हायोना आरो हाथरखियाथ' नोंखौ सोंनो बांसिन राइट्स दंबावो आबा आरे आं मा खालामखो दे ना जौ लोंना फैदों ना फेना फैदों ना मा खालामखो आं दे बेखौलाय मा माथा मारिबाय थानोब्रा थेवबोथ' ना मेहे थेवबो थुगु बाद दे जेबो गुन खालामाखै आं दरखौ खेवनोल'सो थिनदों नों हामजो बाहादुरिया खेवबावा दरखौनो सबाय आंनि गोरोन्थि जाबाय हाबे नोंखौ नेबाय थाबाय आबा नोंबो थाब सौफैयासै गोसोखौ बोरैबा मोनना उन्दुलाङाखै बे औ आबौ दहाय बेस्रा जि नेबाय थादोंमोन नोंलाय मा मोनसिन दे मेहेर गाबगुलायदों बेस्रा दासो फैनानै दावराव ओमफ्राय नोंसोरजोंबो जायालै दे बेबि So am I now I'm sorry दे आबौ थाथोसै गाबोन फुङाव रायलायदो औ थाथोसै आबा थांदो रुमाव नोङो रायलायनानैसो गारगोन आं रायलायथारगोन आं थां नोंसोर उन्दुयै थां गासिबो आंनि आरो हाथरखिनिसो बाथ्रा बियो ओइ मेहेर भाइ थाथोसै थोदोथ' हायो जोंहा खेवना खेवजाया बियो नै आबा सान नोंबो थांदो थां माथो खालामबावनो खेवदोलै बेबि आरे आं फैखाबायना मा जाबावखो दे खेवदो रागा जोंनांगौबा ना खेव जल्दि खेव मारा दा एबार खनसेयाव खेवाबा नोंनि बे दरा थाबावगोन दा बेबिलै एबारथ' गलालायना जोब फांगा लादोंना मा खालामनो नागिरदोंमोन नोंलाय दर जोखावनो नागिरदोंमोन आङो दर सेराव दर बायबा सोर बानायगोन आंनो बानायगोन दे दरखौबो मिथिबाय नों मानो खेवाखै आं उन्दुनो ओंखारबाय आंखौ गोदाव सोरावलै बियो जेनेबा आंबा मा दाय खालामखो जेबो नङा आं उन्दुनोसो ओंखारबाय बुंदों आरो ओंखामाबो खुना दोनखादों जानो गोसोब्ला जादो जानो गोसो गैयाब्ला थादो
आरो नोंहा अब्बा थांबावनांगौबा थांदो मिन्थिबाय दा नोंहा फनाव सोरजोंबा रायलायनांगौ दं बेखौबो रायलायदो आं उन्दुनोसै दुद मा खोथा जाखो बेलाय I'm sorry मेहेर आं नोंखौ इसेबां फन खालामदोंमोन ना नाथाय आं मिन्थियामोन ना नोंहा आं फन हरबा डिस्टार्ब जायो होननानै ओइ बेबायदि नङालै सोर बुङा नोंखौ बेबायदि मोनाबा रावखौबो डिस्टार्ब दा खालामसै सिरि उन्दुदो थां गोदाव सोराव मा जालाबायखोथाय मेहेरा जेबोखौनो खालामनो थाङाखै मा जाखो दे दसेनो माखौ एसे रागा जोंनांगौ दे बेबायदिथ' बांद्राय रागा जोंनांगौ खोथा गैयामोन दा आरो बेफोर शपिं खालामनाय हैनाय बेफोरखौ खिन्थाबाथ' नांथ'ला दे गाबोनफोर खिन्थासिगोन खोमा दा बांसिनसो दावराव जायोबा मा जागोन दे दिनैथ' खोनासंखानायबो नंला खोमालै मा गाखुमाखो बे बेयाव बेथ' माथो शपिं खालामनायनिसो मा बायदों बेलाय दख'ना बायदों बेबो 5,000नि 5,000नि दख'ना सोरनो हैखो बेलाय ओमफ्राय आरो गिफ्ट बायबावदों बियो नङा मानसियाथ' आखाइ खालिसो फैदों अब्ला नोङो सोरनोबासो हैदोंमोन नामा ओमफ्राय आंखौथ' माथो जेबो बुङाखै नोङो हैगोन बायगोन ओमफ्राय सोरनोथो हैनांगौ दं बिदि दख'ना मानेथ' सोरबा सिख्लानोसो जाखागोन ना बायनायफ्रानो हिनजावनिल'खा माथो आं थानानै नों गदाय गोसथोदों सोर हिनजावखौ गदाय गोसथोखो नोंलाय जायनि थाखाय बेफोरखौ बायना हैबाय नोङो आयौ हाबाब नंमारगौसो बिदिबा नों मोद्ला जामारबाय मेहेर आं थाखानानै नों गुबुनखौ गोसथोनो सानदों मोद्ला